गिबि गिबियावनो गासिबो बर' माहारिनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि 3 बोसोरारि 12थि टार्मिनेटिं कनफारेन्स खुंफुंनायनि अपेन सेसन जोंना मैयानो गोदान बडिखौ फर्म खालामनाय जाबाय। दिनै जोंनि गेजेराव सफैनो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानगोनां आदा हलिचरन बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि माइनावनि आफादगिरि मानगोनां बिथां अनसुमा खाख्लारि आरो गुबुन गुबुन लाइमोननि नेहाथारिजों लोगोसे फैफानाय जोंनि आंगोनि आंगो बाथौनि मावथि हान्जा बिथांमोन। दा गिबि गिबियावनो बाथौआ जे बर'नि मोनसे सिनायथि, जेराव बर'आ थायो बाव जे बाथौआ थायो, बे बाथ्राखौ जोङो जावले जावले बुंनो आङो दरखार मने खालामाखै। मानोना जोंनि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा बा लाइमोनफ्रा बे बाथ्रानि सायाव जुदि माबा मोनसे सोंथि गोसोजों गोसो जुदि सानोबा बे बिथिङाव गावबा गावनि सोमोन्दै गावबा गावनि सिनायथिखौ नागिरब्लानो निस्सय मोनगोन। मानोना जे गुदि, बे गुदिया जोनोमनि खालार थाया, माब्लानिफ्राय बे सोलिबोदों बेखौ रावबो बुंनो हाया। बे जाहैबाय मिथिंगायारि आरो बे जाहैबाय नुवाथारि आनान गसाइनि गोहोनिसो मोनसे फोरमान। जोंनि गेजेरावहाय दा ग्लबेलाइजेसननि थाखाय बा गुबुन गुबुन धोरोमनि माखासे जोंफब माफब साथिनायाव सोरबा सोरबा जोंनि लाइमोना आनद्रायद जादोंबाबो जोंहा बिसोरनि सायाव गुरै खावलायनाया बेनो जे जोङो गावखौनो सिनायनो नाजानांगौ। गावनि राव हारिमु धोरोमफोरखौ गासिबो सिनायजोबनो थाङोबानो थाङै थाङै बाथौआनो बेनो मोनसे ओरैबायदि इनसाइक्ल'पेडिया बर'नि, जेरावहाय गासिबो बर'नि सोमोन्दै मोनजोबगोन। बाथौ धोरोमाव मोनै होननाय बेसादखौ आं दिनैसिम नैबे बैसोआव मोनाखै। दा बेखौ जोङो खुगानि बाथ्राजों जों बेखौ प्रकास खालामनो हाया। बेनि सायाव जोंहा सिन्तन खालामनांगौ, मन्थन खालामनांगौ आरो जोङो गोसो गोथारै अनलायनायजों सहायलायनायजों जोंनि हाबाफारिफोरखौ मावलाङोबा निस्सय जों बर' माहारिया जे मुलुगाव देरसिन माहारिफोरनि गेजेराव मोनसे माहारि, बेखौ जोङो समाव फोरमान खालामनो हागोन। मानोना जों दिनैसिमबो बर' माहारिया बबेनिफ्राय फैदों बेखौनो बांसिना सिनायजोबा, बांसिना मोनदांजोबा। आरो बेखौ जेब्लासिम जोङो गावखौनो गाव संदाननो हागोन, अब्ला जोंनि गासिबो थानाय जानाय जायफोर जों खान्थिफोरखौ जों सोलिनानै बै समनिफ्रायनो जोङो सानहरनो हायै समनिफ्रायनो जोंनि जे लाइफ स्टाइल आरोखि, बे लाइफ स्टाइलाव जे माखासे साइन्टिफिक एटिटिउड्सफोर दङ आरोखि, ट्रेड्सफोर दङ, बे खोथाखौ मोनदांगोन आरो रावबो बाथौ धोरोमखौ जोङो माने बजबाबालानो थानो हानाय नङा। आं आसा खालामगोन गोबावनिफ्रायनो जोंनि गेजेरावहाय गुबुन गुबुन धोरोमनि गुबुन गुबुन सुबुं माहारिनि बिहोमा गोग्लैबोदों। बे बिहोमा गोग्लैबोनायाव एसेबाबो जोङो खौसे जाजोबनो, सांग्रांथि लाबोजोबनो थांनायाव एसे सम लागोन। खिन्थु जों आसाबादि, जों मिजिंथियो बे समा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। मानोना दिनै दाखालिसो मोनसे ज्वलन्त एग्जाम्पोलखौ जों बुंनो हायो। क'क्राझार सहराव आसामनि मानगोनां गभर्नरा फैदों। बाथौ कालसारेल कमप्लेक्सआवहाय बिथाङा सिबिफैदों। बे सिबिनाय समाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ प्रकास खालामनांदों, गनायनांदों। बे जाहैबाय बिथाङा देहाया मोजां नङामोन जाहैदों। बिथाङा बाथौ बिन्दो गुदियाव खुलुमखांनायनि उनावहाय बिथाङा देहाखौ मोजां मोनदों होननानै बिथाङा प्रकास खालायलांदों। आरो बे मिसा नङा। आरो जों गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बाथौआव गावखौ हगारसारनांनाय, बाथौनि सायाव फोथायनाय जेखिनि बिदिन्थि, बे बिदिन्थियानो जोंनि थाखाय आं सानो जथेस्थ'। जे जोंनि बे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि गोहोआ बेसेबां, आरो बियो जे सासेल', बियो जे
माने बयनिख्रुइबो गोहोगोरासिन आरो बियो जे जोंखौ गोदोनिफ्रायनो रैरुबोखांबोदों बेनो मोनसे ज्वलन्त प्रमान।